माबोरै मिथिनो मोनो बे आंनि गोसो गोरबोनि जोंनावनाय अरखौ नोंथ' माबोरै नुनो मोनो। हेलौ लोगोफोर, वेलकाम टु माय इउटुब चेनेल। दिनै आं नोंथांमोननो दोंसे बर' मेथाइ जि मेथाइखौ आं दायो ससे खनदों, बे मेथाइखौ आं पियान' टनजोंहाय दामनानै खोनासंनो सानदों। नोंथांमोना जुदि बे दामनायखौ खोनासंनो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम, आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि खोनासंनो मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम।